खुलुमबाय आंनि मुङा प्रान्जय बसुमतारी आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आंनि गामिया जाबाय बागमारा पस्ट अफिस रुपहि आंहा मैया 11 तारिखआव मोनसे जाथाय जालांदो आं बिसिखौ गारि फाइनेन्स होनो फैसा लांदोंमोन न'आव आं थांदोंमोन खामानियाव बेनि उनाव बिसिया फैसाखौ लानानै थांबाय 9 बाजियाव न'निफ्राय ओंखारलांबाय बेनि उनाव बियो न' फारसे नुजाफैयासै बेयाव आं खामानि मावनानै मोनाबोबाय बेयाव न' फारसे नायबा बिसिया गैया बेनि उनाव आंनि गथ'आ गाबबाय दं बे गथ'नि बैसोआ जाहैबाय 2.5 बोसोर बेयाव गाबै गाबै हरसे गाबबाय गाबनानै आरो सोरांनाबो गाबबावबाय अब्ला आं फन थुनो सानबाय फन थुयो सुइच अफ दा बहा थाखो आं मिथिला फनाथ' आं खालामगासिनो खालि सुइच अफ बेलेग मानसिनाव कल खालामनानै गाव बुंहरबाय लखिमपुर साइडजों आं फैबाय बेनि उनाव आं सानखाबाय सोरबा हौवाजों खारफालांदो बेनि उनाव आं सानबाय जे न'खरनि मानसिफोरनोबो खोथाबाय ओरै थोरै जाबाय आं बिदिनो हरावबो हरसे सानबाय नै दिनै 12 तारिख जाबाय 12 तारिखआवबो सानबाय सानै दिनैसिम आं ससियेल मिडियायाव ओंखारनो लागा जाबाय मानो होनबा सानबाबो सानख'नो हायिनि थाखाय ससियेल मिडियायाव ओंखारनांगौ जाबाय दा बे मानसिखौ जेरावखि जाया नुयो हमनानै दोन जोंहानि न'खरनि मानसिफोराबो नागिरगासिनो आरो आंनि बिसिनि नामा जाहैबाय संगिता बसुमतारी गामि हासरा बिनि बिफानि नामा जाहैबाय आफोन बिनि बिफायाबो फाग्ला बायदि जाबाय दं नागिरनानै गावनि फिसाजोखौ दा बिखौ जेरावखि जाया नुबानो हमनानै दोन जों न'खरनिफ्राय थांनो थाखाय राजि जाना दं आरो बेयाव गाहायाव कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन जों जि खालामनांगौ बेखौ न'खरनि आरो गामिनि रायजोफोरा बेखौ बेबस्था लासिगोन दा जेरावखि जाया मोनो रायजोफोरा हमना दोनबानो जाबाय बे ससियेल मिडियायाव एसेनोसै आं बारा बुंला मोनबाथाय गोदागोन हौवाखौ